हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सिनायथि। बेयो मोनसे कमेडि शर्ट भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान कमेडि भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रिति नार्जारी, दैदेनवारि आनन्द नार्जारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डायलगानो जादों सुबर्णा बसुमतारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अमित बसुमतारी। बे भिडिअखौ नोंथांमोना फुल नायनो थाखाय बिथांमोननि ब्रिलियेन्ट बड' इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लादो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।